खुलुमबाय बयखौबो बर' मिक्सार चेनेलाव नोंथांमोनाव नुनानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। नोंथांमोना दाख्लै गुफुराव जानाय जाथायखौ नुखाबाय जानांगौ। ट्रेक्टरजों बेलथायनानै माखासे सेंग्रा सिख्लानि जिउ गोमानांबाय आरो दा माखासे सुबुङा हस्पिटालावनो दं। दा बिथांमोननो मदद नांगौ जादों। मोजां फाहामथायनि थाखाय रांनि गोनांथि जादों। नोंथां दा बर'जों बर' मदद खालामलायबानो जाबाय। आरो बे दाख्लै गुफुराव जानाय जाथायखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आं ससे क्लिप देखायगोन, अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रो माबोरै जायामोन। नोंथांमोना नायदो बे भिडिअखौ। जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय। बेयावनो माखासे सेंग्रा सिख्लानि जिउ गोमालांबाय। दा माखासे सुबुङा हस्पिटालावनो दंबावो। दा बिथांमोननो रांनि गोनांथि जादों। नोंथांमोना नैबे फट'खौ नायनानै लाग्रो। बे फट'आव नुनाय बिथांमोननो मदद नांगौ जादों। दा बिथांमोनखौ मोजां फाहामथाय खालामनो थाखाय रांनि गोनांथि जादों। नोंथांमोना जेसे हायो थाइसे थाइनैब्लाबो हरबानो जाबाय। जाय जेसेबां हायो नोंथांमोना हरलायबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना हरनो रोङा, गामियाव सासे नङा सासे गोरों थाखायो, बिथांमोननो होबानो जाबाय, बिथांमोना हरगोन। आरो गामियाव गैयाब्लाबो खाथिफ्राव दखानफ्राव अनलाइन दखान दङब्ला बेयाव थांनानै नोंथांमोना हरनो हागोन। जेसे हायो 10 थाखा 20 थाखा थाइसे थाइनै जेसेबांखि हाया नोंथांमोना हरलायबानो जाबाय। बिदि हरबाबो गोजोननाय थागोन आरो बयनिसिमबो। अब्ला नोंथांमोना एकाउन्ट नाम्बारखौ नायनानै लादो। एकाउन्ट नाम्बारा नैबेनो, आं दहाय स्क्रिनशट होनानै दोनदों। फेसबुकआव पस्ट होदोंमोन, बेयाव नुनानै आङो बेखौ एकाउन्ट नाम्बार आरो कन्टेक्ट नाम्बारबो होखानाय दङ। एकाउन्टनि डिटेल्स बेखौ नोंथांमोना मोजाङै नायनानै हरलायबानो जाबाय। नोंथांमोना नायनानै ला मोजां, बेनो कन्टेक्ट नाम्बारबो दंखायो। नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानैबो माबानो हागोन। नोंथांमोना बयबो बर'जों बर' मदद खालामलायबानो जाबाय। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना होलां। आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो, जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सौहैयो। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय।